इसोर माबा जावलिया थांबा थांनो बेखि मालाबा मोजां जानो रोंबावगोन दा बे मिथिगौ ना इमि आजा थांनायनिफ्रायनो माबा गोसोआनो मोजां मोनथारला एसेबो आजा थांनो ओं इमि ओं मिथिखागौ आङो आजाखौ बिदाय होना फैबाबो नोंबो दासिमबो बावनो हायाखै होननानै नङा आंनि आजाखौ जेरावबो बिदाय होआखै आंनि आजाया दङथ' मानो बिदि बुंदों नोंलाय जेरै जों राजाखौ फबनानै फैबाय इमि आरो जोंनि राजाया थैबाय इमि नोंनि फिसालाया नङा आं खोनासंनो हाला बोरैबा मोनजोब्बाय आङो नों मानो बिदि बुंदों बिनाय मानो बिदि बुंदों नोङो दालाय बिलायथोना आं बामगासिनो बियो आजा नङा इमि बेलाय फुथुलासो नङा फुथुला नङा बियो आंनि आबासनासो दा नों नङा होनबालाय माथो जानो आरो जुरि सोरां इमि जोंहा मालाबा हाथायाव थांगोन न सानैजों सिगांनि बायदि आरोथ' जि इन्ट्रेस्ट जाखागोन न जों सानैजों थांबा सिगांनिखौ गोसोआव दङ ना नोङो ओमफ्राय दे ना इमि नोंबो खुसि थाफिनदो ना सिगांनि बायदि दा ओमफ्राय आं खाथियाव दङ नालाय गावहा आंजों रायलायला इमि गावनि लोगोखौ बावबाय नामा नोंलाय दे नों मा ओंख्रि जानो दिनै बुंनाय आं नोंनि फेभरेट ओंख्रिखौनो बानायसै होनबा दे आं रायलायनो बाथ'बाय इमि जुरि नोंखौ इमिजों बेबायदि थाफिननाय नुनानै बिराद मोजां मोनदों दिनै गोसोआ आरो नोंथ' बिनि लोगो जाहैबायना जेसेबां हागौ बेबायदिनो बेखौ खुसियाव दोननो नाजा आं जागोन दे सोरां आं जेब्लायबो इमिखौ बेबायदिनो खुसियाव दोननो नाजागोन बास जोंनि इमिया मोजाङाव थाबैनो फैफिनबानो जाबाय सिगांनि बायदि ओमफ्राय सोरां आं दायो न'आव दसे थांगौमोन मानोमोनबा माने आङो ओरैनो दसे थांनो सानदोंमोन आरो दिनै फैफिनगोन फैनाया आङो दे होमबा थांबानो जाबायना ओमफ्राय थांनो ना थाङाबो नंदों इमिखौ बेबायदि हालोदाव गालांनो दसे थांना फैदो ना जों दंना दालायथो दा दोनलांना फैनोसै आं दसे दे होमबा जागोन दे बिदिबा ओंखाम ओंख्रिखौ संलांखानोसै आङो नङाबा दा आइ मोनासो खस्थ' जालायगोन दे आरो होमबा दाथ' होमबा दुगैनि आं दे माबा दै गुदुं फुदुंना दोनदोंमोन आङो दुगैयोबा हाय रे खाफालांनि दे आरो न'आव दसे स्राय थांना थाहैनोसैलै आङो ओंखाम दैखौनो बेवहाय खहाबलाय लांलालै न'आवसो एसे मोजाङैनो जाहैनोसै आङो ओमफ्राय इमियाबा बहा थांखोबा आंनि आबासना जोंना रावबो फैनो नागिरा न'आव जि डिस्टार्ब खालामो न' जोंखौ आरोथ' आबासना नोंखौ आंनिफ्राय गोजान खालामनो नागिरबाय थायो बिसोरो मिथिखादों आङो ओमफ्रायथ' दा जोंखौ नागिरबाबो मोनखानाय नंला बिसोरो नोंखौ गोजानाव लाना फैबाय आङो जोंहा सानैजों दसे बेयावनो थाथ'गोन आरामनो न'आव जि दावराव दावसिलै बायो आं खोनासंनो बाराखौबा ओमफ्राय नोंखौ बिसोरो जि मायबा मायबि होनो रागा जोङो आङो बिदि होनबा आरो बर'सायाबो बुजिबावा नालाय बेबो बिसोरजोंसो लोगो जाबावो आंजों लोगो जाबावा बियो आंखौ गासिबो लोगो नांनानै थगायगासिनो बिसोरो मिथिखागौ आङो एम' मा खालामबाय थाखो नों बेयाव न'आव थांसिना फैदो ना आं न'आव थाङा नों आंखौ थगायनानै लिंलांनो सानदों मा थगायखो आङो नों न'आव थांनानै आंनि आजाखौ सेनो सानदों न' आं होआ रावनोबो आजाखौ होआ आङो रावनोबो थां नोङो ओंखारलां बेनिफ्राय नोंजों थाङा माथो आङो मा जादों नोंहा मा जादों बेयाव हारसिं थाबाय थानोसै नों आं हारसिं बबाव दिनै आजायालाय माथो जाखो आजा बिलायथो आं बामदों न' आजा नङा बे आजा नङा लाबोरै बे आजा नङा बे जोंनि आंनि आजाखौ हरा माथो आङो बे फुथुलाया जोंनि आजा आंनो बिदि बुंदों नोङो जोंनि आजायानोथ' बियो आंनि आबासना बर'सा आजाया दुखु मोनबा मा जागोन मानो बिदि खालामो नोङो न'आव थांसै होनदों आं फैदो न'आव थांसै थाङा आङो मा जालांखो देनाय नोङो सनु
नोंनि आजाखौबो लांगोन ना? मा होनदों नोङो? जोंनि आजाखौबो लांगोन आं न'आव। नों थगायाखैथ' ना? आंलाय मानो थगायनो देनाय? दे होमबालाय थांनोसै न'आव। ओमफ्राय नों आजाखौ बिदिथ' खालामला ना बरिसा? हा? बुंलाय खालामला ना बेबायदि? दे खालामला आं। ओमफ्राय आजाखौ लानानै बेयाव थाबाय थानोसै नों। न'आवथ' थांनांगोन ना? नङाबा आजाया दा मोजां मोननाय नङा ना? दे होमबालाय न'आवनो थांसै। न'आवबोथ' थानो हाया ना आजाजों। मानोथो बाहेरायाव फैनाय नोंलाय? आङो आजाखौ दसे बाहेरायाव बार जानो लाबोदोंमोन। न'आवलाय बेसे थाबाय थानो न'? ओमफ्राय दावराव आलासिफोरबो दङ नालाय। आच्छा। आबासना बेयाव थाला जोंहा न'आवनो थांनोसै। नोंनि आफाया लांफैबाय न' नैबेलायथो। मा जाबावगोनलै? माबोरैथो जालांथारखोबा मानसिया? थुदो होमबा बोरोसा थांनोसै। ओमफ्राय आजाखौ नों बामनो ना मानो? मा? आरे आं बुंदों नोंसालाखौ नों बामनो ना आं बामनो होनदों? आं बामगोन दे। ओमफ्राय मोजाङै बाम दे। दहायनि बायदि दा खालामखा। दे जागोन दे। बा माथो समायदोंलाय? समायदोंना? ओं मोजां नुदों फिफाब सानो। फैदो न'आव थांसै। ओं। नै आफासना बांद्राय सानबाय दाथासै। मारै साना सानदेनाय एमेयादि ओरै सानफा एफा मादि जालांगासिनो। दे लासैनो मोजाङाव फैगोन दे बिहामजोआ। आरो दालायथ' जों दंखायोना। माथो एसेबो बुजिनो नागिरा एमेया। बुजिगोन आबा मानो बुजिया जानो। दासो ओरैनो इमान गिदिर जाथाय जानानै थांबाय। एसे सम लागोन आरो। डक्टरा जेरैबायदि थिनदों बेफोरबायदि खालामबाय थायोबानो लासैनो मोजाङाव फैगोन दे। आरो मुलिफोरखौ मोजाङै जाहोबानो हामगोन दे बिहामजोआ। बै समानथ' माला फैबावगोन आयै? ओमफ्राय नोंसोरलाय न'आव माला थांगोन? दे जों थांनायखौ नांसा नाङा आबा। आरोथ' बिहामजोनि बेबायदि हालोदखौ दा माबोरै गारनानै थांलायखो जोंबो? नोंजों आफाजों थांबा थांदोना आयै? आरो दालायथो जुरि दंखायोना? दङ दंनायालाय अब्लाबो हा बिमा थानाय बायदि जायाना। नोंसोर मालाय बेसेबांथो थाबाय थानो हानो आयै? न'आवबोथ' रावबो गैया जायोना। नै आफासना हा बिदिबालाय जोंजों जयैनो थांफाफिनदिनि। हा मानोथो बेयाव थाबाय थानांगौ जाखोसै? नै दाथ' आरो सिगांनि बायदि नंखालाबो। गासिबो मोजाङानो फैफिनखाबाय। हा अब्लालाय माथो आबा? बिहामजोनि हालोदाबो बारा थिग नङा। एसे उनाव थांसै नामा आयै? दानो थांथ'ला दे। आबा दा फिसौआ जुदि थांनानै थानायमोनबा बेसे मोजां जागौमोन आबा। बेसे सुखि गोजोन न'खर जागौमोन। अब्लाबो सोरजिगिरियानो बेबायदि खालामना हरबायबालाय हा माथो खालामनो हाबावनो। एमि बिहामजोआल' थाबैनो हामथारथोंसैहाय। नोंसोरबो गोदान सिमां सुजुफिननो हानायनि आबा। नोंहामजोआसो माला मोजां जागोन? मा रायलायदों बिसोरलाय? आयै आयु बिहामजो बागदावलायथारदोंहाय आंना। ओमफ्राय आयै मा खालामदों नोंसोरो बेयाव? जेबो खालामाखैथ' बिहामजो। ओमफ्राय नों उन्दुनाया सिखारबाय? ओं जोंना न' सिङाव थाबाय थानो बाबायमोन बिमा फिसानो। दे हामदो दे बिहामजो। बाहेरायावबो जिरायनांखागौ दसे दसेनो। ओमफ्राय आयै नों आजाखौ बामनो नामा? मा होनखो बिहामजो? आं बुंदों आजाखौ बामनो नामा आयै? नों बामनाय नायाखैना दासिमबो गावनि फिसौलाखौनो? नों आयै बामनोबा? आयु आंलाय बेखौलाय बोरै बामनांगौ जाखोसै? एम' उन्दुनालाय मानो सिखारखो नोंलाय? आं बुंबायना जों बिमा फिसा न' सिङाव थाबाय थानो बाबायमोन। बेखायनो बाहेरायाव फैबाय जोङो नोंसोरजों। बामदे आयै न'? दे बिहामजो दे लाबो बामनि आं आजाखौ दे। आबाब गैलाय फिसौआ दाना फुथुलासो जाबाय आंना। नुद' आयै जि दलद थाखादोंना आबा सनिया। मा होनबावगोन आरो? हाबाब नङाबा बिहामजो मोजाङैनो बामजादों आंहा फिसौआ। ओं बेनोथ' बिराद सिरि थायो गथ'आनो गाबलाबायाना। दे होमबा आयै नों आजाखौ दसे बामथ'नाय आं साहा फुदुंना लायनि। जि लोंनो लुगैदों आङो। साहाखौ आं फुदुंहैजागोन दे बिहामजो। नोंलाय मानो फुदुंहैबावनो? दानोबा दुंगोन दे आयै थाथ' होमबा। आबासना नों आबैजों थाथ' दे मामाया दानो फैगोन। बर'सा नोंबोथ' आं फुदुङिखौ मोनलोङिया गोबावानो जाबाय न'? फुदुंना लायनि आङो। दे फुदुंना लायबानो जाबाय। आबाब गाव जेरै खुसि मोनो
बेबायदिनो खालामहोनांसिगोन आबा अब्लासो लासै थिग जाबोगोन बियो माथो न'आव फैनानैसो दासो गोसोखौ स्रां मोनलायबायलाय आङो नङाबा हजोंहायथ' एसेखौनो सान्थिखौनो मोनला माबा दाना आरोथ' दासान्दि ओंखाम जानाय लोंनायफोराबो बांद्राय थिगखौनो मोनथारासै आङो हजोंबो रावबो मोजांखौनो जाया नालाय आंबोथ' आरो बहा जानो मोननो बेराम जाबाबो जारला मोजांबाबो जारला बे एमिनाबाथाय आरो दाबोथ' बयबो इमिखौल' नांजाखायो माथो आंनि खोथाखौथ' रावबो लाबोफेराबो जुबानावनो बहनफेरा आंनि खोथाखौबाथाय थेवबो जेबो नंला दे आरो दाथ' ओमफ्राय इमियाथ' मोजां जागोन ना जाला बेखौथ' मिथिला आरो बास आंहा थिग थाबानो जाबाय आरो आंनि साननायफोरखौ गासैबो फुरा खालामनो हाबानो जाबाय बेबायदिनो अननाय होफ्लानानै नोंसिनि नोजोराव मोजां जानानै थाफ्लागोन आङो र' आइ बिखुनजो नोंहामजो गेदेराथ' दाथ' मिथिला आरो मायदि जाखो कन्डिशनानो बेनिखायनो दाथ' आंल'खासै आरो बेबायदिनो लासै लासैनो गासिबनिबो गोसोआव जायगा लागोन आङो आरोथ' मिथियाखै दा जुरिया मा जिनिस आरो मिस्टार सोरां नोंखौलाय माथो बुंबावनो आरो नोंबोथ' दायो आंखौ बांद्राय गाज्रिबो मोनला न'आव थानायावनो ओंखामखौ बुरजा जालांखानोसैलै आङो गोथाव ओंख्रिजों नङाबा आङो हामख्रंजोबनानै नासु बायदिसो जालांगोन जानाय नङालै बिदिजों आरोथ' हजोंबो जानायानो जाखाया बारा थिगखौनो आंनि जिउआलाय मालाथो सान्थि जाफेरोलै बेफोरबायदिनो जाबाय थाखायो मायबा नङा मायबा मोनसे आयौ जुरि आइ ओं माथो आयै हामफ्राय न'आव फैनायालाय बेवहायलाय मानो जिरायबाय थाखो नोंलाय हारसिंनो माथो सानबाय थाखो मा साननो आरो आयै बिदिनो जानला मोनला गोसोखांलाबायदों आङो टेनसनफोरानो जोबनो रोंला माथो आयै आंनि खाफालाव माथो टेनसन जालायखो आइ जुरि दङलै आयै माथो होनबावनो आरो सोरांजों हाबा जानायनिफ्रायथ' टेनसनखासै आंनि जिउआव बेनिखायनोथ' बुंदों आङो आइ सोरांजों गोजान जानायानो मोजां जासिगोन दे न'आवनो फैनानै थाफैदो आइ नांगौबा बाराबा जालायबाय दा नोंनिया सुरु जालायबाय आंनि आरो सोरांनि खोथाखौ दोनथ'आयै बेफोरखौ उनावबो रायलायनो हागोन दे दाथ' आरो नै बेलेगसो माबा जानानै दङ न'आवनो बेफोरनि टेनसनानो खम नामा आयै आरो नों मायबा मोनसे टेनसन होबावनो नागिरदों आंनो नै आइ हामफ्राय बे इमि नानियालाय माबोरैसो दङ बाथ्राखौ खोनानानै आंबो जि दुखु मोनदों आद्रि अना खानानो हाबसाला हौवा मोनखानायनो दे आयै जाबाय दे जानानै थांनायखौलाय माथो खालामनो हाबावनांगौ जाखो अब्लाबो आइ बेफोरबायदिखौ खोनाबा दुखु मोनलायलाङो आरोथ' सासे बिमानि दुखुखौ फिसा गोमाजानायनि दुखुखौ रावबो मिथियाना आइ बिमानि अनगा नोंसोर दानो बेफोरखौ बुजिनाय नङा आइ देनां बिमा जायोबा बुजिगोन फिसा गोमाजायोबादि मायदि दुखु मोनो गोसोआव बेसेबां गिहांमा थायो सोर बुजिनोहाय आइ ओं नंनायालाय नंगौ आयै अब्लाबो माथो खालामनो हानो जों मालाय दे आरो नोंबो बांद्राय सानबाय दाथासै बेफोरखौनो होजों जोंबो बिराद असान्थि जानानै दोङो हाबाब मा होनखो आइ असान्थि जानानै दोङो मानोना आयै बेफोरबायदिनो जोंबो बिराद सुखु गोजोन गैयै जानानै दोङो ना इमिखौ लानानैनो बयबो सिन्था जाबाय थायो दामायनि मानो सिन्था जाया जानो दिनै आरोथ' इमि नानिनि हालोदाबो गाज्रिसिनसो जालांनो हमदोंबालाय ओं बेनोथ' आयै जोंबो नाजागासिनो इमिखौ मोजाङाव लाबोफिननो थाबैनो मोजाङाव फैफिनबा हामगौहाय गसाइनि अननायाव बेनोथ' ओमफ्राय नोंसोरलाय बिसिनावनो दङ ना हजों न'आव थांफिनखो गैयालै आयै अबाव हजों न'आव थांफिनबायनो बिसिनावनो दंथ'यो आरोथ' दा थांजाथ'नायबो नङा खोमा नै नानि सिगांनि जा बाथ्रा दङमोन बेफोरखौ दोनथ'नानै इमि नानिजोंनो मोजाङै गोरोबनानै थाथ'दे आइ दे जागोन दे आयै मानो थाया जानो आंलाय बेफोरबायदि नांगौ समाव गावजों गाव नायलायाबा सोरथो नायनो आइ दे जाबाय दे आयै ओमफ्राय दे आयै ओमफ्राय ना आङो जे ओंखाम ओंख्रि सोनायसो मोनबाय माबा मा ओंख्रि संदों नोङो सबायजों ना गोरानसो संदोंमोन आङो सोर माबा ओंख्रियानो थावथारा माथो आयै ओमफ्राय बेदरफोर संनो हायामोन नामा नोङो दे ना आयै दाउखौनो मासे सिथानो थिनदो आफाखौ जानानै थांसै आङो एवला एवलि जालाबायनानै थांसैलै आयै हजोंथ' आरो जानायाबो बारा थिग जाखायाखै दासान्दि आयु
बहा हर थाया होमबा नोङो दिनै थांफिनसै हर थानोलाय सानदोंमोन आयै ओमफ्रायो आंहाबो हाखु दाखुना नै थानो सोलाबनाय नङादां दिनै आरो न'आवथ' मा सोलिगासिनो नोंथ' मिथिखायो न' बेखायनो थाजानाय नङा ओं आइ माब्लाबा फैफिनबानो जाबाय दे होमबालाय आरामनो दे ओंखाम उखै सोबाय आं आयै दाउखौ सिथारनोल' खिन्थादो आफाखौ दे होमबालाय जालांबानो जाबाय मासे बै दाउ थेलेबलेबखौनो सिथारनो थिनसै आङो थाथ' होमबा जगार खालामहैनि आङो